थांनाय सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबाननिफ्राय बिबान एंगारनाय बिथां दिपेन बर'आ इउपिपिएल दोलोआव हाबनायनि थाखाय बिथांखौ हामलायथि बावहरदों मन्त्रि सरन बर' बिथाङा। नंगौ उदालगुरिनि धनस्री घाटआव बीटीसी सरकारनि मोनबा गेरेन्टिनि चेक राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै मन्त्रि सरन बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ इउपिपिएल दोलोआव हाबनायनि थाखाय बिथांखौ हामलायथि बावहरदों आरो बिथांनि इउपिपिएल दोलोआव हाबनाया बीपीएफनि सायाव जेबो गोहोम खोख्लैनो हानाय नङा होनना बाथ्रा बुंथियो। मख'नो गोनांदि धनस्री घाटआव थानाय लक्ष्मी मन्दिरनि लांगोनायाव जानाय बे गेदेर जथुम्मायाव मन्त्रि सरन बर' आरो मावफुं सोद्रोमा फ्रेस मुसाहारिनि खोथा बायदियै बिजाथिफोरनो चेक राननानै होनाय जायो। बे हाबाफारियाव 40 नं रौता बियाबनि मुलाम्फागिरिफोरनो मोनबा गेरेन्टिनि चेक रानदों मन्त्रि सरन बर' बिथाङा। बिनिनो सा 19 सुबुंनो हाफ फाट्टा आरो 900 सेल्फ हेल्प ग्रुपनो 15,000 रांनि खेबसे राङारि हेफाजाब होनाय चेक होनाय जायो आरो सा 100 देहायारि बेंगुरा सुबुंफोरनो 10,000 रांनि चेक, सा 100 बैसोगोरा सुबुंफोरनो 10,000 रां आरो आसाम दर्शन बिथांखिनि सिङाव 3 लाख रांनि चेक रानना होनाय जायो। नोंथांनि मोनसे समनि लोगो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा एबसु नागारबाय आरो दिनै इउपिपिएलआव बिथाङा उदालगुरियाव जइन जादों। मा बुङो बिथाङा राजखान्थि फोथाराव आगान होदों? आंबो खोनादों बिथांजोंथ' जों गोदो ज'मोन, इउनिभारसिटियावबो ज'मोन। बिथाङा बर' फरायसा आफादाव थांबाय, जोङो ज' थांनो गोनांमोन, खिन्थु आंहा एसे बेलेग लाइनाव थानानै बर' फरायसा आफादसिम आं एक्टिभ जानो हायाखिसै। खिन्थु दिनै बिथाङा आफादगिरि जानानै आफादगिरिथ' बिथाङा खनसेल' नङा, खनथाम जाबाय नामा? खनथाम जाबाय, जथेस्थ' समाय होबाय। दा दिनै बिथाङा बर' फरायसा आफादखौ माने रिजाइनबो होबाय, एंगारबाय गावनि आफादगिरि बिबानखौ। दा जिहेतु एंगारबाय हिसाबै साख्रिखौबो गारबाय हिसाबै दाथ' राजनिति खालामखानांगोन। जुदि बिथाङा ओंखारबोबायब्ला आरो इउपिपिएल दोलोआवनो बिथाङा जइन जामारगोनब्ला जाबायना जागोन? जाबायना। थ' आंहा बेहाय बारा बुंनांगौ गैला। बिथांनिसिम आङो गाहाम अनसायनाय जासिगोन, जाहाथे बिथाङाबो गावनि जि माने थांखि, बे थांखियाव जाहाथे मोजाङै सहैयो। बेनि थाखाय आं बिथांनिसिम आंनि गाहाम अनसायनायखौ आं जासिहरदों। बिथाङा उदालगुरि एलएसियावहा इउपिपिएल दोलोनि जानानै सायख'थि गेलेनो नागिरदों। बिथांनि जे मा बुंगोन बिथांनि गोहोम? बिथाङा दाथ' आं बुंनो हाला, बेहाबो निस्सय माबा मोनसे थागोन केलकुलेसन। दा मारै गेलेनो नागिरदों, दा गोदानै राजनितियाव हाबदों, दानो इलेक्सना जेब्ला फैगोन अब्लाथ' बहुत बुंनांगौ खोथा थागोन। दासिम जेबो बुंथ'ला, नङा होमबा? इलेक्सन घोषणा जाग्रोथोंसै। नोंथांमोननि दोलोनिफ्राय साबेसे मन्त्रि एनडिएनिफ्राय नोंथांमोना फैगौ बिपिएफ? जोंथ' एबार आसा खालामदों जोङो खमखौथ' 3 आरो बाराखौ जों 4 मोनगोन होननानै। आरो बिराद गोजोनदों। सिगाङावनो जानो गोनांमोन बे हाबाफारिया, खिन्थु किसु आरो जोंहा बेवहाय मावबावनांगौ दंमोन, जायनि जाउनाव साननैसो जों नेथ'नानै दिनैनि डेटखौ लादोंमोन। नाथाय फुंनि समाव एखेबारे बोथोरा गाज्रिखाय एसे गिनाय दंमोन। उनावहाय जोंनो बोथोरा जथेस्थ' अनबाय। जोङो 1टा समनिफ्राय खोब मोजाङै मावफुंनो हाबाय आरो दिनै साबसिन मोजां मोनदों। जिहेथु स्किमफोरनि जेसेबां बेनिफिसारिफोर गासिबो फैजोबदों आरो बिनि अनगायैबो मोनै जायफ्रा मोनाखै बिथांमोनाबो जोंनि सायाव भरसा खालामना फैदों आरो बे हिसाबै प्रग्रामखौ मावफुंनो हानानै खोब गोजोनदों। रौता समस्ति हिसाबै दिनै बुंनो थांब्ला बिराद बेनिफिट जाबाय। मोनबा गेरेन्टिनि 900टा सेल्फ हेल्प ग्रुप, 900 सेल्फ हेल्प ग्रुप आरो बिनिफ्राय 1250 इन्डिभिजुवेल बेनिफिसारि, 100 जन बाइसेप 2 लाख टका करि आरो बिनिफ्राय एडिसनेल आं होबावदों दिनै एमएलए निफ्राय मोननाय जि CM AAA 172 जननो 75नि चेक, आसाम दर्शननि 300 रिलिजियास इन्स्टिटिउसनफोरनो होदों आरो बेनिफ्राय दिनै रेशन कार्डबो रानबावदों आरो बेनिफ्राय CM रिलिफ फान्डनि more than 800 चेक्स दिनै बेहाय राननाय जादों। आरो ओंखायनो दिनैनि प्रग्रामा जथेस्थ' साक्सेसफुल आरो रायजोआबो हेपि, बिराद गोजोननाय नुदों आङो। ओंखायनो बिराद गोजोनदों आरो आं। बे सायख'थिनि डेट फोसावनो बारा सान गैलिया। बे साननैसोआव नोंथाङा मा आरो बिथांखि बा जौगानाय हाबा? बे साननैसोआव माने ओरैबायदि जादों, आंहा समानो थोआखै। माने ओरैबायदि जोङो जौगानाय खामानि आखायाव लादोंमोन। दा गाबोननो घोषणा खोनादों, गाबोननो होयोब्लाथ' हास्लाबजोबा आङो। गाबोन फुंनि 9 रिंगायाव आङो बेखेवगोन अरां साहा बागिसायाव थानाय, अरां साहा बागानाव थानाय टि गार्डेन मडेल हाइ स्कुल, बेखौ आङो फुंनि 8टायाव बेखेवगोन। बिनि उनाव फैनानै आङो शिलंखथियाव मोनसे CC ब्लकनि लामा बेखेवगोन, शिलंखथियाव गंसे अंगनबादि बेखेवगोन, बेनिफ्राय सलमारि खाग्राबिलाव PMGSYनि फाखा लामा बेखेवगोन आरो बेनिफ्राय फैनानै आङो नगाव राङापानिनि गेजेराव प्राय 23 क्र'रनि ब्रिज मोनसे बेखेवगोन आरो बेनिफ्राय किसुमान जायगायाव आसाम दर्शन दङ, पाहारफोराव आं फाखा लामा बेखेवगोन PMGSYनि,
दलनि बस्तियाव PMJSY बेखेवगोन नाव हिरुवा क्लाबनि गाबोन अफिस बेखेवगोन जिम बेखेवगोन आरो बेनिफ्राय लामाबारि तिनिआलियाव रामानुज इंलिश स्कुलनि बाउन्डारि वाल बेखेवगोन आरो बेनिफ्राय मुम्बाइ सेन्टाराव प्लेग्राउन्ड आं गाबोन गायसनगोन आरो बेनिफ्राय जोंहा मा होनो आस्राबारियाव डायमन्ड स्कुलनि बाउन्डारि वाल बेखेवगोन अलंबार एमइ स्कुलनि आरो बिल्डिं बेखेवगोन मथा मथि अजस्र दङ गाबोन बे सानसेया थोस्लाबगोन ना थोस्लाबा एसे सन्देह दं खिन्थु समा गैला हिसाबै गाबोन सानसेयावनो खालामजोबनो जेसेबां हायो नाजादों आरो